आयै आं दिनै मोनायाव आफाखौ सिमां नुदों आयै। मा? नों नोम्फाखौ सिमां नुदों? औ आयै आं आफाखौ सिमां नुदों। माथो सिमां नुआ आइ? माबा आयै आंनाव आफाया गस्ला गिन्जि गामसा जौ बिदै बिफैदों आयै आरो आंखौ बुंलांदों मोजाङै फराय लेखा गोरों जा होननानै बुंलांदों। नोंगौ आइ? औ आयै। नों बिदिसो सिमां नुदों? आयै आं फिसा आफाखौ हिनजाव। जोबोद गोसोखांबाय। आयै दिनैसिम आफा दंनायमोनब्ला जों बिदि हाजिरा मावनांनानै जानांनाय नङामोन आयै। बेबायदि खस्थ' लानांनाय नङामोन। हामबाय आइ दा बुंसै सिरि थादो। थैनानै थांखानाय मानसिखौ रायखांबाय थानानै जेबो लाब गैला। आं नोंसोरखौ फिगोन आइ। आं ओंखाम रसा नांबाबो नोंसोरल' दानांथों। सिमाङाव बिफैनायखौ दा बेलासियाव हैनोसै दे। आयै नों मानो बिदि बुङो? जोंबो नोंजों खस्थ' लाफागोन आयै। नै खायलाब मा ओंख्रि संखो? अनलाजों दाउजों आयं। ए नै अलदर मैगं लाबोदां। बेदरबो दङ माबार माबा संदेरहरदो दे आयं दे। ओंखाम उखैनायाबो हामथारला आङो। दे। माथो मैगं लाबोखो बिमा? नै लाव बिजौ अलदर आरो अमा बेदरबो लाबोफादां। दे अलदरखौ नाजों जानांगौ जाबायलै गाबोन। आइ सनाया सिखाराखै नामा आयं? ओहो सिखाराखै। आयु हाब एफाग्राब सानजौलायनानै दाबो सिखारा? र' फोजाहैनां। नोंनो लाइ होग्राया दाना मा बुंलाबायदों नोंलाय? आंलाय बहा लाइ होआसै? गावनो खर' गिदिर खालामग्राया। आइ अनजिमा गोदो आइ सिख्लाफ्राव अनजिमा बिदिनोखामोन गावबो। आइ अनजिमा अनजिमा ए अनजिमा हाब लोमजाबायदोंसो नामा बाल बेलाय? गामाखालि थाब थाब सिखारो। हा दिनै मानो एफाग्राब सानजौलायखो? अनजिमा अनजिमा अनजिमाय सिखारद'। हो औ आयै आं नै सानजौबाय सिखारदो। हा दिनै कलेजाव थांनाङानो? दिनै बारायखौ बावबाय आरो नों? दिनै रबिबारसो। दिनै कलेज गैया आयै। हामानोथो दासिमबो सिखारा? लोमजादोंसो नामा? ओहो लोमजायाखै। सिखारनो बानानैसो सिखाराखै आं। मेथाइ लाबोआखै आयै? लाबोदों मनाव दङ। आंकोल चिप्सल' मोनबोदों आङो। बेनो गोथाव। आं बेखौनो गोथाव मोनखायो। सानजौबाय सिखारदो। आयै आफा मा जाखो? रिजाल्ट नायनो थांनाया माथो जाखो? हा माखौ हां गलायलायनाय गाबज्रि फैखो? आं बिएखौ फार्स्ट डिभिजनाव पास जानो हाबाय आफा। मा? बिएखौ नों फार्स्ट डिभिजनाव पास जाबाय? औ आफा औ। गड ब्लेस इउ। बिएखौ फार्स्ट डिभिजनाव पास जाबाय? औ आयै। दे आयै दे हामथारबाय फिसा दे। हामबाय फिसा हामबाय। अरायबो देरहासार जाथों। मा जाहोनो नों आदा पास जानायनि? आं नोंनो सिंग्राखौनो जाहोनोसै। आं सिंग्राखौ जाया। माथो जानो नोंलाय? आं चिकेन चावमिनसो जानो लुगैदों आदा। थोद जाम्बि सिख्ला मानसिफ्रा बिदिखौ जानो नाङा। सिख्ला मानसिफ्रा सिंग्राखौसो जानांगौ।
आं जाया गाज्रि फारजि आंनो चिकेन चावमिन जाहोनांगौ नुदों आं बिनि अनगा जेबो जाया दे फिसा दे दा मोनजागोन सिंग्राखौ बाहा जानो बिलाइ गड ब्लेस इउ ओइ नेवलाय बेयाव फै येस बस आंखौ सिख्लाफ्रा मानि थाखाय गोसथोआलै नेवलाय आंनाव मा ग्रह दं आंथ' मा बुंनो रोंनो बस नोंहाबा मानो गोसथो जाया बेबा लानजायावनो लिरखानाय गैया खोमालै नोंना बस ओइ लाहाराम नोंनिबालाय आंखौ मानो सिख्लाफ्रा गोसथोआ बुंसाय आंनिबा नों बै समाव सोरबा सिख्लानि खिनाय जायगायावसो गाफ्लांदोंदां ओंखायनो नोंखौ सिख्लाफ्रा गोसथोआ थै फाग्ला फाग्ला बुङोब्रा नोंलाय सोर सिख्लानि खिनायखौ गारलालाबायनांगौ जाखो गारलायाखै जाम्बा जाम्बानो आच्छा बेफोरखौ बार होदो नै आंनि मैदेर हाथायफोर नोंसोर सोरबा आंनो हिन्जाव लाबोनानै होनो हागोन नामा जाय लाबोनो हागोन बेनो आङो सिलाय गंसे होगोन आरो जाय लाबोनो हाया बेनो आं सिलायखौ होनो हानाय मिथिबाय आरो जुदि नोंसोर ज' जानानै लाबोनो हायोब्लाबो साफा साफा सिलायखौ मोनजोबगोन दा नोंसोर मा बुङो हानायाथ' हागोन बस नाथाय जेबो नाथाय नुथायनि खोथा गैया हामारगोना हामारा हानाया हागोन बस नाथाय जोंनो साननै सानथामसो सम नांगोन ना मा बुङो लोगोफोर औ नंगौ जोंनो एसे सम नांगोन मोजांखौनो लाबोथारगोन जों बस सिन्था दाखालाय नैबे नेवलाय थासान्दियाव भेरि गुड बिदिसो जानांगौ हिन्जावखौ लाबोनाय समाव सोरबा हेंथा होगोन नामाथाय हेंथा मानि हेंथा आंनि खामानियाव मानि हेंथा सोर बेलाय खोनासं सोरबा जुदि बे खामानियाव हेंथा होयोब्ला बे हेंथा होग्राखौ जायगायावनो गन्थं मोखां सौख्रुबनानै गारबो हाथायफ्रा थाइसे दङ बेखौ गाहोजोबनानै बेनि जिउखौ फोजोबनानै गारबो मिथिबाय रावखौबो दागि नैबे साखमरा थासान्दियाव सानसे समाव बे रायजोनि राजा जागोन आं राजा बुं हागोन ना हाया हागोन बस हागोन बस
बैयाव जिरायफैदो आयै नानि आयै मा जाखो आयै आब' मा जाखो आया नानि आइनि देहाया बारा मोजां नङा थां बेयाव माबा जिब' औ दे फैदो आयै बेयाव जिरायथ'दो आयै फै दे माबार' दे आयै बेयावनो दे आयै सिखारदो दे नानि फै आयै लासैबो लांदो आब' दे मोजाङै हमथा दे लासै आयै लासै आयै आयै एसे धैर्य मा हम जाखो आयै एसे मोजाङै खेल ला दसे उन्दुदो आयै आयै माबायदि मोनदों आयै आं खर' सानायखौ हायना थां आइनो गिसि फुनानै बिथां दे आदा आंनो दै गिलाससे लाबोफिन आयै आयै नों देहाखौ बारा मोनथारबाय नामा आयै आयै र' आं मुलि लायनो दे नै आयै दे हायना नोंसोर आइखौ खेल लाथ' दे औ दे आं आदा मुलि लानानै फैनो थाब फै फिसा थाब फै आयै बारा मोनथारबाय नामा फिसा ए साइकेलाबो आं देहाखौ बारा मोनसिनथारबाय आयै बारा मोनबाय नोंसोर बिदा बिनानाव माबा मोनसे मावनानै जादो फिसाफोर आयै नोंनि बिफायाबो आखाइ फायखं लेंहरगासिनो दङ फिसाफोर नोंदानि मुलि लायनो थांनाया सफैयाखै नालाय आं बेनि मोखांखौ एसे नायलांदोंमोन राज फिसा दाबो सफैया राज आं सहायनो हाथारला नोंनि फिफाया आंखौ लेंहरगासिनो दं फिसाफोर आया मा जाखो आया गैला मानो जाखो बे आयै आयै जोंखौ मानो गारहरखो आयै नानि जोंखौ मानो गारहरखो आयै लोगो माबे नोंना बयफ्रेन्ड दंना गैया आं बयफ्रेन्ड होनबाथाय बाथारो आं जा बयफ्रेन्ड लानो लुगैबाय टाइम पास ओरैनो थास्लायस्लाय
सिख्ला बैसोआवनो इन्ट्रेस्ट लाखियाबा मा बैसोआवथो इन्ट्रेस्ट लाबावनो बिमा बिफा नायनायजोंसो थांगोन आङो बयफ्रेन्ड नांगौबा नागिरनानै लादो हा आं नागिरनो लाजियो नै नोंनो हायोबा सासे हेन्डसाम नागिरना होदो ना र' होमबालाय आंनो साननैसो टाइम नांगोन दे नागिरना हो सासे जिखुनु जाया मोजांखौल' नागिर दे जागोन दे थौ होमबालाय ओरै टाउनाव थांसै आं ट्राइ खालामगोन बिनानाव जोंनो फैसा एसे दंबा हरदो ओंखाम उखैनाया हामथारला अननानै हरदो फैसाखौ बिदि बिलाबायबानो मोनो नामा बिफां दं नामा खाबानो मोननाय आथिं आखाइ दं खामलाफोर मावनानै जाबानो जायो आंनाव फैसा गैया थौ लोगो आदा माहाजोनफोरनि आखला बिदिनोखा जोंफोरबायदि खस्थ' मोननांनाय मोनब्ला बुजिगौमोन बिसोरो थ' आदा बबेबा दखानफ्राव फिसा फिसौ खामानिखौनो मावनानै जाहैसै थ' खामानि नागिरहैसै बिनानाव जोंनि खाफालानो मानो एफा सुनि थौ खामानिखौनो नागिरहैनोसै आयै नानि अनजिमाया बहा थांदों हो न'आवनो थांनो बिलाय जानो बहा थांदोंथाय टाउनावसो थांनो होननानै बुंदोंमोन बियो बोथोरफ्रानो बारा थिग नङा मानो बेरायबाय थानांगौ जाखो दा फैग्रोथोंसैल' बियो फैबासो बेखौ थिग बेरायसिगोन आंखौ बांद्रायथारबाय र' फरायनायबो गैला माबो गैला आं हले बिनि आखलखौ बांद्रायनाय मोनगासिनो दं मालाबा सोङा हसिया थाव सोबागोन आं नोंहाबो सामलायनांगौनि बिबान दङ नों सासे देरसिन बिदा जानानै बिनानावखौ नायलांनांगौआ नोंनिनो दायथ' जोंहाथ' बुरिबाय नोंसोरखौ गेदेर गोलाव खालामबाय जोंहा दा जिरायनाय समायसै दे जाबाय बेफोरखौ बुंबाय थानो नांला आं बुजिखायो नै गथ' मा थाङा नोङो दावराव दावसिखौबो गिनो रोङा नामा नोङो आंलाय टाउनावसो थांदों दा टाउनाव थांनायालाय मा दावराव जानांगौ जाखो मालायहा गिनानै न' सिंनिफ्रायनो ओंखाराखै आरो नोंहा क्लां क्लिं बेरायबाय थानो मोजां मोनो ना गावहा बेराय मोनाखै नालाय
मालाय बेरायनायखौ हिंसा जादों हो नुबाय आयै माबायदि उफ्रा बियो फंसेखौनो जेबो बुंजाया एसेनिफ्रायनो बिराद खर गिदिर जाथारबाय बियो थौआय सना फाथो थाङै जों सानैजों फै थौ आदा आं जा ओंखाम उखैबाय जा उखैथारबाय थौ आं बैथिंजाय सोरनावबा माबाफोर मोनजानो हागौ खोमा थौ थांसै बिनानाव मा खालामबावनांगौ जाखो माथो खामानिखौ नागिरबाबो मोनला आदा आं ओंखाम उखैनाया हामथारला बारानिफ्राय बारासिनसो मोनबाय आं ओंखाम उखैनायजों देहाखौनो जा बोरैबासो मोनथारबाय आं बायदिसिना जानोबो आखायाव गरसेबो राङानो गैयाबा माजोंसो मोनजाबावनांगौ जाखो नांगौबा आदा बबेबा हटेलफ्राव ओंखाम आग्लायनायफोर दं खोमा थौ बिनानै जाहैनोसै रां गैयाबालाय बोरै बिनानै जाहैनो हानो दानि जुगाव रावबो ओरैनो हरा बिनानाव नाङा आदा ओंखाम सेवनायफोरखौ बिसोर ओरैनो गारखायोसो ओंखाम सेवनायबाबो जागोन उदैल' बुंथोंसै थौ होमबालाय बिनानाव थौ आबै बासायना हनै नाहरनाय मा जाखो जानो हागौ बिस्रा बिमा बिफा गैजाला साइसआथ' साननै सानथामसो जाबाय ओंखाम मोनजायैया बेखौ जेरैखि जायालांसै नामा उसनै जायला जायोथ' महराबो थिगैनो दङ समायगोनथ' सासेखौ बरसनो हैसै सासेखौ आं लासैलै नाथाय बे हौवाया सोर जाखो होमबा गोसोथोनायसो नामाब्रा बेलाय ओइ थौ बनसै
साला सानथिंबासो बबाव मोसौ गाबबाय थाखोब्रा मोसौसो जोनोम जाबाय नामा नै माथो फाग्लिया खायाखैलाय माथो फाग्लिया सहेहे गुसेथे गांगुरगुर सायसियाथारबायलाय सिखिनायाबो गोथाव मोदोम गोनदां गैला फाग्लिखौ नै फाग्लि खायाब गुहेहे गोबोरलादा बिमा सिथु गोजाजा ओरै फै ओरै फाग्ला लावजुरा औथोरखौनो मावजि फाग्ला नों बायदि बोहैग्रा जुनार गोनांखौ आं लाया थादो नोंहा अरे फैलाय मा जानो मेदाम मोनहा मा जानो चावमिन लाबोदो आंखौ बयफ्रेन्ड लोगो हमहैनांगौमोनहाय खालि बयफ्रेन्ड माथो जानायखौ मेगन गैया नामा नोंहा अबाव नायना होफैयो फालाय हो आंनि लंपेन्टखौसो लेथ्रा खालामबाय बेनि बेसेना बेसेबांनो मिथिगौ नोंथ' लामानि जुदायारोसो नोंलाय मा मिथिनो बिनानाव आंखौ निमाहा होदो आं गोसो जानानै खोख्लैयाखै बोरैबा आखाइ मावनानैसो गोग्लैफ्लांदों आंखौ निमाहा होदो गोग्लैफ्लांदोंसो होनदों नोङो इडियट नंमारगौ गोरलैसो आखुथाया होननाया थौदो लोगोफोर थौ फै लाबोखाया बेबायदि दखानाव हाबनानै ओइ नों ओरै फैलाय औ आदा दिनै बेफोर गासिबो नोंनि थाखायनो जाजोब्बाय बेबायदि आखल आंनि दखानाव रावबो कास्टमार फैनाय नङा नोंहा दिनैनिफ्राय आंनाव जायगा गैला ज' थाहैदो आदा आंखौ निमाहा होदो आं निमाहाखौ बुजिया आंनिफ्राय नों ओंखारलांदो आंखौ ओंखारबायबालाय आं थांसै ओंखारलांदो आयै मा जाखो दै जिरायनानै थानाया बबेनिफ्राय औ नै बाबु नों बाहाय मानो हारसिं जिरायबाय थाखो आंहा रावबो आंबो गैजाला माथो न'बो गैजाला बिमा बिफाबो गैजाला आयै दा बेयावनो हारसिं जिरायनानै गोदाव सोराव थालाबायो आं दासो एसे जारलाहाय होनबालाय नोंबो औ होनबालाय आंहाबो मावग्राबो गैया मोसौ खाग्राबो गैया होनबालाय आंनावनो थाहैदो फैदो रावबो गैखाया जागोन मादै फैदो फै
सिन्था गैया फै फै आदा न फुजाहाय बेखौ न'आव दोनहैदो र' थाथ'दे बाबु दे दे जागोन बादे बे मानसियाथ' सासे बिबायारिसो बेथ' आंजों सोरबा जाखांबायबो बे मानसिया बोरै आंजों फैफाखो बिसोरनो लाबोखादों जानांगौ नै अनजिमा मा साननानै थाखो मा सानबाय थाखो नै अनजिमा आयै मा जाखो नोंलाय जेबो सानाखै आयै गथ'आ मा सानलाबाय थायो बिमा बे बाबुआलाय मबेनि आरो सोर जाखो नै बिफा बे बाबुआ बिमा बिफा गैजाला बे दा हारसिङै आनिखानि जानांबाय बेसारा बेहा दा रावबो आंबो गैजाला दा बेखायनो आङो बे बाबुखौ न'आव खामानि दामानि मावनो लाबोफादों हा मबेनि जाखो नों बाबु आरो मा मुं नोंनिया आदै आं बै बिसमुरि गामिनि आंहा रावबो आंबो गैजाला आदै आंनि मुङा राज गानालाय बस जोंथ' नों थिननाय बायदिनो जेखौ लाबोनो थिनदों बेखौनो लाबोबाय मालाबोथ' थिगैनो दङ दा बसा जोंनो मा जाहोनो नोंसोर जानायनि थाखाय माखौ सिन्था खालामदों आं दं दा मोनायाव बेनि थाखाय गोगोम रंजानांगौ र' दाहाय बै सालाकाथि बाजाराव मोख्रा बेदरखौ 10 केजिसो लायनांगौ आरो जौखौ मोनबासो लायनांगौ होमबाथ' गोगोम रंजानांगौलै बस जाय जेसेबां रंजानो हायो रंजा खुनु खोथा गैया बस नों बाजै गोदानखौ एसे खुथुमला नामा बेफोर दा मोनायाव जागोनब्रा माखौ सिन्था खालामदों ओइ लाहाराम बेखौ लाथ'नो बाला थिगैनो दं ओइ उल्था मोखां जागोन नोंसोर सनाफोर आंनि जिउ I love you आंनि दावदै खलथाफोर दे सनाफोर नोंसिनि जाराव खावलायाव एसे सब फुदुंनि दे अननानै जोंखौ जेबो दाखालाम नों आंखौ मुजुदों बेनि साजाया
गोजौआवसो सहैसिगोन नाय दाना मोनदों साला आंखौ मुजुगा बियो दाना मोनबाय हाफ प्राइसखौ Hei, थागोन गारैनो थां सेवना थाथों हय गाहाय जागोन बस आयो अन्थाव बाथाव लाजागौमोनलै
मावनानै बाबो लायखाथारगोन रावनिबो जानो हाया नोंलाय आंनि खाना माखौ सानबाय थाखो बिलाय नै आवसाव माखौ सानबाय थाखो नोंलाय आइ नों जेबो सानाखै फाग्लि गथ'आ सोरखौबासो निजेरना दंखोमायो नामा बोरैलाय र' हाब रनेन नों औ फै जिरायफै दे ओइ नानि माबे आदा सोरलाबो र' लांगौ मालै हिर' माबोरै दं जिराय ओरैनो दंलै दासान्दि बेखारथार नै नों माथो दाख्लै सिनेमा शुटिं खालामखांबायनो हाब सोर बुङाब्रा नोंनि एक्ट्रेस गानाय सिख्लायानो आंनो खोन्थाहरदोंब्रा दाना नोंबो एक्टरसो जाबायब्रा र' दे नोंखौबो एक्टर गानो लांगोन ओइ फाग्ला मा फसायबाय नामा हैद फाग्ला आं दा फनाव नोंजों मोजाङै रायज्लायदों बेखारि ओरैनोखौहाय हौवाया नाहरगासिनो दं जानो होननानै लादोब्रा जानो फुलालै दायो फनाव रायज्लायहरसै थाथ'दो
हेंथाया आंखौ माबा बुंदों नामा? नोंखौ फसायलांबायलै बियो। मा आंखौ फसायदों? आयौ फाग्लि बेखौ लादो नोङो समायथारगोन बेखौ लादो समायगोन र' होनबा Ya. Baba daksa. Nah oleh undi. Sana badama. Mau nggak sebenarnya langgala saklah. Awalnya sih tu. Hei. Oriato sana badama. Goथाव जागोन sana badama. गोथावब्रा फाग्लाफोरलाय जाखो फास समायना हाजिया मानसि साइसफ्रालाय जेन'बा खरेनासो फेन्दा गुफुर नायनो मोजां नोंनि बे सेलेक्सि महरा जोंखौ फागोला खालामहांबाय मिथिगौ रोङो ओइ माखौ नायबाय थाखो सालिखौ लादोलै सालियाखौ ओइ सनाफोर खारबायसो होसोदों
मोनबाय नामा नों आदा? मोनाखै आथिङानो एसे बोरैबा जादों जेबो नङा नै बिमा गाबोन आयं मनेखाखौ सोरबा नायनो फैगोननो दासो आंनो फन हरदोंमोन दा बबेनो हौवायालाय? बेखौ आंनो खिन्थाहराखै जायखिया गाबोन फुङाव ज' थांदिनि दे होनबालाय जागोन बियो। आफा आं दिनै आदा राज नङामोनबा आंनि जिउआ खैफोदाव गोलैसिगौमोन। मा बुंखो नों आइ बबेयावथो मा जायामोन? आफा खोनासं मा बुंखो नों आइ ओंखायनो आं नोंखौ बुङो दानि बोथोरा बारा थिग नङा हारसिङै बेबायदि बेरायजालाया मोजांखौ बुंब्ला नों लाया एबारनिफ्राय दानिया बेबायदि हारसिङै दा बेरायलायबायसै अफ्राय सोलिग्रा दाना बुजिबाय? आं दिनैनिफ्राय बिदि हारसिं बेरायथारला आयै दिनै जा बुजिनांगौ बुजिबाय आं। दे आइ दे। आदा राजासो आदार मोनबायदां आयै? औ आं जेबो आघात मोनाखै आथिङावल' एसे दुखु मोनदों जेबो नङा। साबायखर फिसा नोंखौ इसोरा बोर सारस्रि हरथों दिनै नों गैयामोनब्ला आइ अनजिमाया बिपदआव गोग्लैगौमोन। अनजिला मा जाखो? नों आंखौ मोजां मोनमारबायना? औ मोनबाय। आंबो नोंखौ मोजां मोनबाय। दाखालै सोमखोर मोनाव थांनानै नोंखौ नुजेननाय लोगो लोगोनो फसायखादोंमोन आं। दालाय बिदि बुंनाया उनावसो आंखौ गारबालाय? नोंसो आंखौ गारनो हागौ नाथाय आं नोंखौ गारनो हानाय नङा। आदा राज नोंखौ जा मेंनाय बायदि मोनबाय आङो। हाब फुजा नोंहा खालि आंनि मेंनाय दै गांनायखौल' खेल लायो नामा? बिबारखौ खेल लायाबा सोरखौथो लानो ना लानो मोना? दिनैसिम आंनि बिनानावमोनहा आंजों दंनाय मोनबा आंनोबो बिदिनो दै होगौमोन खोमा। आंखौ सानबाय थाखो आदा? जेबो सानाखै फुजा। नों दा थगाय मा सानबाय थाया नोंबो? बेखौनो सानदों आङो दिनैसिम आंनि बिनानावमोनहा आंजों लोगोसे दंफानायमोनब्ला दा जेरै नों आंखौ खेल लादों बिदिनो खेल लागौमोन खोमा। आदा इसोरा नोंसोरखौ सानसे लोगो मोनहोगोन आदा। हरदो फुजा दै गांनायाबो हामथारला आङो। लोंदो आदा। आंबो बेखौ मोजां मोनबाय नाथाय आं बेनि सिगाङाव मा होनना फोरमायनो? आं बेनि सिगाङाव बुंनानै लायोबा
बेबा आंखौ गनायबानो मोनो आंनि गोसोआ हमथावा दं अनजिमा अनजिमा माखौ सानखो नोंलाय जेबो सानाखै मा सोरबा हिर'खौसो गोसोखांदोंगोनदां गावहा जेबो गैया मा आंना नोंनानो हिर' गैया जायो थगायलायबावो दंनायालाय दङमोन नाथाय आं दासिमबो बेनि सिगाङाव आंनि साननायखौ फोरमायनानै होनो हायाखै बिसोर गनायगोन ना गनायाथाय बुंनानै लानोबो जा बोरैबा मोनो आं हाब बबेनिबा बेलाय हा नों बुंनानै लानो हायाबा नोंनि आखु फुजाखौनो बुंनो थिनबा माथो जायो ओहो आं बेखौ बुंनो थिना मालाबा आङो लाजिया फांजिया बुंनानै लागोन जानोलै बस बे सेंग्रानि एड्रेसखौ आं बारा मिथिया जायखिया बेनि महरखौ गोसोआव दंखायो आंहा
नुबानो सिनायगोन नोंलाय मोनथिया नामा लाहाराम आंबो मोजाङै मिथिया बस आंनि आन्दासाव बियो खोदोमथला साइडनि जानांगौ आदा नों सेन्टाराव थांबानो हागोन ना सानैजों थांनोसै आं थाङाबानो जाया आरो आंहा दायो मोसौ दै दौहैनांगौमोन हाथोंथ' आइ आं टाउनाव थांनो हा टाउनाव सानफुंगासिनो हा मालाय न'बो जाखो गोदाव सोरावलाय बायदिसिना देलायग्रा लायनांगौ आयै हारसिं थांनो मोना नों दा रासखौ लांफा लिंखाबायमोन आङो राज थां अनजिमाजों टाउनाव थांफा हामथारबाय थाबैल' फैफिन दे थांजागोन मादै आरो थांनानै थाब फैखा बोथोरफ्रा बारा थिग नङा थांदो थाब थांदो आंनि हक्का खाथि जाम्बाया एसेबो बुजिथारा र' दसे थाथ' अनजिमा नों टाउनाव थांनो होननाया बे जायगायाव मानो लिंबोखो ओइ लोगोफोर बै न'आव जौ मोनो गोरानसो जागोन बे गोरानखौनो लोंसै दिनै बस गैयियाव आरो गोबां सिख्लाफोरबो दं सिख्लाफोर दङ रावबो गैया नामाब्रा मा नांगौमोन आदामोननो जौ दंना गैया दङ मा जौ गोरानसै बरिया जोबोद मोजां गंनै लाबोदो दे लोङाबा माथोब्रा लोंग्रा जिनिसखौलाय ना मा बुजिबो बस गैयाव दे होनबालाय दे थाब लाबो नै गिलासा र' जौखौबो लायना दे थाब लाबो lagi nama Jarum Jarumna मा मुंमोनलाय आंनि नामा खनिका बा मोजांथ' आंनि मोखाङावसो लाहा दं जानो हागौ खिन्थु आंनि गोसोआव लाहा गैया नों आंजों थांफानो नोंनि मोखां नुबानो आं गियो ओंखामानो खहाबनाय नङा आं लाजियो मा फाग्लिया बुरिनानै थानांबासो नाय नों देनां आथिं लोगोफोरनावनो खारसनलाबायगोन बियो ओइ जलु जागोन गोथाव जाथारगोनलै बियो ओइ फानहरलायदो दे लोंखाव लोगोफोर लाहारा बैनोमोन नङा होमबा जों लोगो होननाया नंगौथ' बेनोमोनथ' बिदिबा मा खालामनांगौथ' होसोनसै लागायनोसै
थौ बिदिबा थौ बेफोर रोंनांगौ जों ओइ ओइ दासो बावनो दंथारोमोन बोरो बोरो सालाया बहाय एब्रेखो बेलाय जानोलै बहाय एब्रेखोथाय बिथिंजायनो फैथारदोंमोनलै मा जाखो मा जाखो हो आया मा जाखो ओइ बोरैबा जाबायलै ओइ मा जाखो ओइ सासेरा निर्गोसो जाबाय नामा मा जाखो मा जाखो मा जाला ओइ जानाय नंला खोदो जानाय नंलालै खोदो मा जाखो बिसोरलाय आया माथो थैबायसो बेलाय बारा गोथावथार नङालै नों आंखौ सानबैसेनि उनाव हाबा खालामनानै न'आव लांनो हागोन र' आं दानो जोंनि न'आव लांनो हानाय नङा आं गंसे न'सो लुगासिनो दङ बे न'आ क्लियार जायोबासो नोंखौ लांगोन आं मानो एफा हाखु दाखु खालामो नों समादि दानो हाबा जाथारनांगौ बेथ' नङाना बोसोरसेखौ नेथ'दो दे मा बोसोरसे ओहो आं बोसोरसेखौ नेनो हानाय नङा बे मासावनो जुदि आंखौ लायाबा नों आंखौ मोननाय नङा बिदिबा नोंनि मोजां मोननायाबो नंखायसो नामा मोजां मोननाया नंखाय नङा अब्लाबो आं फालो जानो लुबैबाय
Unjima! Unjima! मा जाखोलै? अनजिमा! अनजिमालै! अनजिमा! सना आंखौ गारनानै अफिसाव थाङा नोङो अनजिमा बेफोरखौ उनाव रायज्लायनोसै जों गुबुन जायगायाव थांसै दे जाबाय बबेहाय थाङामोन नोङो हाग्रायावसो बायदिसिना फिथाइ नागिरहैदोंमोन आं ए जेरावबो थाङाखै सना बेयाव जिरायफैना र' आंनि जिउ आंखौ नुयैयाव माबोरै थानो हाया नों दिनैसिम आंनि उदैयाव जानाय लोंनाय थिग गैया आंसो मिन्थिसिगौ आं माबायदि थादों बे समनिफ्रायनो जोंनि न'निफ्राय ओंखारबोदों बे समनिफ्रायनो आंनि मेगनाव अनिफ्राय नुदों नोंखौ दासो मोनफिननानै गोजोनबाय आं नोंलाय अबाय थायामोन जिउ आं बायदियानो सारि मानसियालाय बहा थानो लामा सामाफ्रावनो थाबाय अनजिमा इसोरा जोंजों लोगोआव दंखायो बेनिखायनो जों दिनै सानैजों लोगो मोनलायलायबाय नों आंजों मानो खस्थ' लाफानो सानखो नों हागोन सहायखानो जेसेबां खस्थ' मोनो मोनथों सहायलांजोबगोन आं नोंनि बिखायाव खर'खौ दोननानै उन्दुलांगोन आं दा न'आव थांफिननो हाला अनजिमा बे जायगाया बारा थिग नङा थौ आलदा जायगायाव थांदिनि थ' बिदिबा थौ बैथिं थांसै औ दे थ' अनजिमा नों आंखौ बेसेबां मोजां मोनो आं नोंखौ बेसेबां मोजां मोनो नोंलाय मा मिथिनो थैनाय बायदि मोजां मोनो आं नोंखौ नों जुदि मुगैया मुजुआ आंखौनो लानो सानदोंब्ला आं जेरै खस्थ' मोननांदों नोंबो बिदिनो खस्थ' लाफानांगोन ओंखाम मोनजायाबाबो अरजाया नों जेखौ जायो आंबो बेखौनो राननानै जागोन नों गाज्रि मोनाब्ला आं फंसे खोथा बुंगौमोन दे बुंनां गाज्रि मोना अनजिमा आं नोंखौ अराय समनि थाखाय जुलि खालामनानै लानो सानदोंमोन नों जुदि राजिब्ला आं नोंखौ दानो जुलि खालामसिगौमोन जोनोमखौ जाबाय जेबोला खेबसेया जुलि जाखानांगौखा नोंनि गोसो नों दानो खालामनो हागोन बिदिब्ला दानो नोंखौ जुलि खालामसै
दुखु रानलायनानै रुजुरुमु रायजोखौ जालांदिनि
ओइ फाग्ला मा दा टाउनाव सिख्लाफोर नायनांगौमोनलै नायजायो आच्छा सिलायाबो जोंना खम जालांबाय बसनावसो बिनांसिगोन जोङो आइया खाफाललै लाहासिम खाना बादा लानजायाव नांमारबाय लांफानोसै नामा बसनो बसआथ' दिल्लीयावसो फरेनार सिख्लाफोरजों थांदों लांजाखासिगोन बियो सानाबादा मा गोथाव जागोनथ' हाबा नायबा नायबाय थाथावथाव सोलाबा सोलाबाय थाथावथाव सोर इसोरा दैगारना गालांखो बेखौ जानोलै हाबा इसेबां सुन्दुरि सियाबो जाजागोनदां बेना हासियाबो लोंजागोनदां बेना मानोथो लोंजाया जानोब्रा एफाग्रा समायना सिख्लानि हासुदै खियालाय लोंजायो बारा गोबाव खालाय जानाय नंला लाहा दा सोरबासो खोनालाबायगोन बेखायनो बे जायगानिफ्राय थाब लाना थांसै नामा बिदिब्ला थौ थिखा माबा नोंसिनाव ओंखाम एसे दं नामा ओंखाम उखैनाया हामथारलामोन आं ओंखामखौ बिदि बिलाबायबानो मोनो नामा जोंनाव ओंखाम गैया दे होमबालाय बाजै न' ओंखामा दे बाजै दे थाथ'दो होमबा दे औ दे बबे थांखो बेयो अनजिमा अनजिमालाय बहा गबावनो नोंलाय ओइ मोनसे खोथा मा खोथा बस फैयैनि सिगां आं एसे गुदुंफोरनि नों दा खोन्था खिन्थु जों खोन्थाया जों रावबो खोन्थाया मिहि मिहि खानाय जारौ गुस्थि बेसे समायना गलाब बिबार गुदुंबाय थाथावथाव आइये गोबाबाय थाथावथाव बेसे समायना दे बुं मा मुं नोंनिया आंनि नामखौ मानो नांगौ आंना फिसाइ दंखायो आंना नाम गैया
हगारदो आंखौ आं नोंखौ ओरैनो हगारनो हानाय नङा जोंनि जे सानायाव नों नांखाबाय नोंनि बे जारौरो फिथा बायदि खावलायाव अनजिमा आदै सुर बिलाइ Hey, nini jua. Jangan lupa, kedek. Bang, display kemana bu? Kalau dari mulai mana nanggung? Tuh. Masa nengah? Andi aku. Para ni berapa lama? Coba beri bentar. Para satu tengah marah. Andi aku sudah terjadi. Maafkan muli pribadi cuma lagi ni saya aku mudah dah bukan terbaik. Jangan sebab yang tahu agak jauh berbalik lagi dalam ini sih. Aku yang saya hati tahu muli berlawan saya. Jangan sebab yang tahu. Muliku labobaय आङो मुलिखौ लाबोबाय बबेनिफ्राय लाबोखो मुलिखौ आइ बिमा दै गिलास लाबोनाय र' लांगौ बेफोर जाथाया बोरै जादोंमोनखो आं दसे न'आव गैयावनो मानो लथं बुथं जालांजोबखो नों बिदा जानानै मानो सामलायनो हायाखै नोङो आफा आइयानो मिथिखागौ आं बेसेबां बुजायदोंमोन नाथाय मालाबानो जों सिखारै समावनो अनजिमाया खारलांबाय जेरावबो खेल खालामबाय आं नाथाय रावबो खिथानो रोङा मा बुंबावनो बिफा मोजां जाथों होननानै बुजायबाबो खोथाखौनो लाया
उल्था उल्थासो बुंफिनो आं दा टाउननि लोगोफोरनाव सोंहरगोन बिमा गाबोननि गेजेराव साया सफैयाब्ला दिगदार दङ नों खोथा मोनगोन आं गोसोआव लाखिखा दाना आंखौसो आंनि मानि थाखाय दोनबोदों जाम्बाया एसेबां हमनो फैदो बेयाव जिराय फै लाजिनो नाङा जिराय राज आं नोंनि सिगाङाव मोनसे खोथासो फोरमायनो बेयाव लेंबोदों बिदिबा न'आवनो फोरमायबानो जायोमोन ना आं जे खोथाखौ फोरमायगोन बे खोथाया न'आव फोरमायजाग्रा नङा दे फोरमायदो मा खोथा नोंखौ आं बै समाव रायबोफ्लांदोंमोन आरो सोबाफ्लांदोंमोन नों आंखौ बेनि थाखाय निमाहा होदो आं दिनैसो बुजिबाय गोरिबखौ गोरिब सानजाया धोनिखौ धोनि सानजाया अखा हाखांनानै दासो खफ्रि गम्बा जाला थांखांनाय बाथ्राखौ रायखांनानै जेबो लाब गैला जा जाबाय जाबाय जानानै थांबाय आं बेखौ जेबो साना राज आइ लाभ इउ आं नोंखौ मोजां मोनो राज मा आइ लाभ इउ मा खोथा जाखो बे नों मा बुंनो सानदों अनजिमा आं मा बुंनो रोंबावनो खुगायावनो जेबो बाथ्रायानो फैया राज आं बुंदों आं नोंखौ मोजां मोनो आं नोंखौ जिउनि आंगो खालामनानै लानो गोसो जायो नों बेफोरखौ मा बुंदों अनजिमा नों बुंदों आंखौ मोजां मोनो होननानै नाथाय आं नोंखौ मोजां मोननो हानाय नङा मा आंखौ मोजां मोननो हाया नाथाय मानो राज मानो हाया हो आं बादि आलिसानि सुबुंखौ मोजां मोननानै नों जेबो लाब जानाय नङा नांगौबा नों आलादा हौवाखौ मोजां मोन ए बिदिबा बिमा बिफा गैजायिया मानसि नङा नामा नोंनाव मालाय गोसो गोरबो गैया नामा नों जेखि बुङा बुंबाय था नाथाय आं नोंखौनो मोजां मोनो आं नोंखौ गनायनो हानाय नङा नों आंखौ मोजां मोनाबा नोंनि थाखाय जिउ गारगोन आं बारा हगार जाय मानसिया आंखौ मोजां मोना बे मानसिया आंखौ मानो हमथाफैदों अनजिमा अनजिमा नों गावनि जिउखौनो मानो ओरैनो मोननाय बायदि खालामो बोरैबा सोलिनांगौ मा जानांगौ जाखो हाजोनायखौ मोनाबा थांनानै थानांगौ अनजिमा आं नोंखौनो मोजां मोनसिगोन आंनि खर'आव दांनानै खमायला होनबासो आं फोथायगोन दे आं नोंखौनो मोजां मोनबाय आं समाय लाबाय I love you. Ayo. Bos. Dalam percobaan dengan bukti menggunakan Ayo, sangat limit. Labu, no. Oi, ya ini tuh, agak kau ngebreng ah. Nang tersemin berai, si banu jambalai. Agak sedang kau. Oi, leh.
माबा सेवनाय मोनामबायलै अबावबा माबा थैनाय दंगोनदांलै आंनिबा हाग्रानि अमासो गोनदांलै अबावबा थैनाय दं खोमा हलाय नागिरहैनि दा मोनबाय बायोबा सालाखाथि बाजाराव फानहैनि फाग्ला फाग्ला बुङोब्रा नोंलाय बे एफा मुगैसुगै जुनाद मोनामनायखौ लाङो नामा आरो बिबा मा सेवनाय थौ नायनायनि बे सेवनायखौ नायसै आरो थौ नायनायनि थौ नै खोनासं दाखालि मानसि बुथारदों होननाय खोनादोंलै आङो खिजानि बेनो खोमा बेनो सेवहैगोनदां थौ माथो मानसि गोथैसोलै मा मानसि गोथै बहा बैलाय आयु आयु बारखौ खोनाय नङा पुलिसफोर फैनायाव नुसनबा जोंखौसो मानसि बुथारग्रा होननानै जेलाव लांगोनलै आं फरायजोबनि हर आदा मा खालामदोंब्रा नै हाग्रासो थांथिंलाबायदां माबालै बै हाग्रायाव मानसि गोथै नुबोदां हो मानसि गोथै औ नै फट' खेबनानैबो लाबोखादां बोरो हाब बेथ' आंनि बिनानावमोनसो मा नोंनि बिनानाव औ आंनि बिनानावसो थौ नायनि थौ फै आदा आं हायना नों दा जोंखौ नायनो लुबैयो नङा आदा जों दा बार महरै गोदावसोराव दङ जोंखौ खास्रि बिस्रि बुथारबाय आदा नों बिसोरखौ खिथेरलासिनो दे बिनानाव बेखौल' बुंदों नोंसोरखौ सोर बुथारलाङा बै दांदुफुर हाजोआव थाग्रा साखन्द्रायानो जोंखौ बुथारदों दे जागोन बिनानाव आं बिसोरखौ नागारा
आदा नों मानो बिदि सिरि सिरि थायो आं नोंखौ बिदि नुयोब्ला जानो लोंनो गोसो जाया आदा आं बिनानावमोनखौ गोसोखांदों फुजा दिनैसिम आंनि बिनानावमोनहा आंजों लोगोआव दंनायमोनब्ला बेसेदि गोजोन जागौमोन फैनानै थांखानाय मानसिफोरखौ रायखांनानै जेबो लाब गैया नों बेखौ बावगारदो नायल'जाल' सानैल' बिनानावमोनखौ बोरै बावनो हानो उन्दैनिफ्रायनो गुलि गुलि गेलेनानै देरबोनाय आं बिसोरखौ बोरै बावनो हानो थैनानै थांबाबो आं बावनो हानाय नङा आदा नों गाज्रि मोनाबा फंसे खोथा सोंदोंमोन आं दे सों आं गाज्रि मोना आदा नों आंखौ नोंनि आंगो जिउनि गनायनानै लानो हागोन ना फुजा आंखौ गाज्रि दामोन आं नोंखौ मोजां मोननो हानाय नङा सिगांनिफ्रायनो बिनानाव लिंबोदों बिनानावखौनो लिंगोन आं नाथाय आं नोंखौ मोजां मोननो हानाय नङा आदा नों आंनि साननायखौ जाफुंहो आंखौ हामा दाथाहो सिगांनिफ्रायनो एथबां मोजां मोनबोदों बुंनो साननानै दिनैसो बुंनो हादों आं जेखियानो जाया मानो आं नोंखौ मोजां मोननो हानाय नङा नों मानो बुजियाहो आंनि मोजां मोननायखौ फोथायाखैना नों फुजा आंनि खर'आ दासान्दि मोजां नङा आं बुंदों आं नोंखौ मोजां मोननो हानाय नङा आंखौ बारे बारे बुंबाय थानो नाङा हौवाया आंल' नङा मिथिबाय आंनि थाखाय नोंल' आदा खालि नोंल' नांगौबा जोंनावनो थानानै जागोन आं गोसो गैयैखौ बारे बारे बुंबाय थानो नाङा फुजा आंनिफ्राय सासे मेरला मोजां मोजां सेंग्राफोरखौ बिसोरखौ नागिरनानै ला मानो आदा नाथाय नों मानो बुजिया आब' रासा आंनिसो आंनि ओंखाम बाहागखौ सेनानै जानो दासान नोङो रासा आंनो खोथा होखाबाय नों बेखौ हास्थायनानै जेबो लाब गैया बाब एथबां साहसगोरा नों आं नोंनि बिब' मिथिबाय नों आंनि खर' बारनो हाया नोंसो देरसिननि ओंखाम बाहागखौ सेनानै जानो मोना ओइ बांद्राय गोरा गोरा दाबुं मिथिबाय मोजां मोनलायनाया मेगन गैया नोंल' मालाय मा जानो नोंहा मालाय बुजिनो रोङा नामा रासा आंनो खोथा होखाबाय नोंगौ राज अनजिमा बुंनाया सैथो ना औ फुजा आं अनजिमानि खोथा होनांबाय आं गोसो गैयामोन नाथाय मा खालामनो आं खोथा होआबानो थैनो नागिरो अनजिमाया खोनाबाय आब' नों मालायनि खोथा होखालायनायखौ लासिंसिं खालामनो नागिरनाया मानसिया ब्रेन्डखौ लानानै बाहायनो नांगौ मिथिबाय दंखायना गैया बेखौबो साननो रोङा नामा नोङो दे जाबाय दे जेबो नङा नोंसिनि साननायानो जाफुंथोंसै अनजिमा आरो राज नोंसोर ओरै फै अनजिमा माबे आदा नोंसोर रायलायनायखौ आं गासिबो मिथिजोबखाबाय आं नोंसोरखौ बिदिबो जागोन होनना सानाखैमोन राज साला नोंथ' सासे बिमा बिफा गैजायै सासे बिबायारि मावरियासो साला नोंखौ बे न'आव अननानै लाबोदों आरो नों आंनि बिनानावखौ मोजां मोनलायबावदोंसो हा हु गैजायै मानसियानोसै आदा रनेन नों गोरोन्थि दासान अनजिमाया आं खोथा होआबानो थैनो नागिरनायावसो आं खोथा होनांगौ मा नोंबो बिदिसो राज नों दिनैनिफ्राय जोंनि न'आव थानो मोनला नों दानो बे न'निफ्राय ओंखारलां
लाजियासिनो सासे बावना जानानै गोजौनि हाथरखिखौ खुख्लायनो नों जानो ओंखारलां ओंखारलां जानो आरो मा थाबाय थाबावदों ओंखारलां जानो आदा रनेन नांगौबा आंखौ बेसेबां बियो बियो अननानै आंखौ दाहोथार आं जेबो मिथिया ओंखारलां जानो अनजिमा आं नोंसोर न' सिङाव हाबना थायो आं थाङा आदा आं थाङा नों राजखौ गारोबा आंबो बेजों थांफागोन आदा आरो नों बिदिसो बुंबावदों हा फै फै माखार फै आरो सिगांना खालाय बुंखा आरो नों बेयाव मा खालामबाय थादों थां न' सिङाव थां ओइ दानो ओंखारलां नोङो साला नोंनि थफ्लाया नोंहा बे न' दिनैफ्राय जायगा गैला बहा थायो थाहैदो ओंखारलां जानो साला दे आदा नों आंखौ होखारबायबालाय आंबो थांसै दिनैनिफ्राय दा हाबफैगासिनो ओंखारलां आरो फैबावब्ला नों आंखौ होखारबायबालाय आं बे न'आव दिनैनिफ्राय फैला ओंखारलां दा फै नोङो अरे फुजा ओइ फुजा मा जाजोबखो नोंसोर बिब' बिनानाव सानैबो मा जाजोबखो सासे हौवानि थाखायनो नोंसोर फागि जाजोब्बाय नामा मा जालाजोबखो नोंसोरो आं मानो बिदि आं जेबो मिथिया आदा आं मानो राजखौल' मोजां मोनो आंनि थाखाय बेनो जिउ फानि नोंनि थाखाय जाजोबदों आंनि ओंखाम बालखौ सेग्रा नोङो लाजियानो मालाय ओंखाम बाल सेग्रा आंनि मोजां मोननायखौ
मानो सोंनो मोनाखौ नोङो आं बिदि लायोबा मा खालामनो नों मा खालामनो आं बेसे दोनबावनो नोङो जोंनि थाखाय जादों आंनि थाखाय जादों जोंनि थाखाय जादों मा जादों मा जादों बुजा लाजायाखै नोंसोर सासे हौवानि थाखायनो बिब' बिनानाव बिदि बुलायलायनो जोंनि जिबखौ नोंसोरखौ मानसिफ्रा लासिनो सासे हौवाखौनो सिख'लायनाय मानैबो मोना नोंसोर मा जायो दा बिफा फैबासो मोनगोन नोंसोर नायगोन आं नोंखौ नायनो लुबैनाया हामथारला आयै बिसोर न'आव फैला आयै आं एसे खिन्थाहरदों मा मा न'आव फैला बे माब्लाबाबो जानो हाया थौ जों बयबो थौ लानानै फैनि थौ बिमा नोंबो थौ थौ आफा जयै नायनायानो गाहाम जागोन थौ साख्रि बाख्रिबो मोनला माबो मोनला मा खालामनानै जाबावनांगौ बस बै हिनजावनो जों दाख्लै बामखांनानै लाबोबाय आरो बे हौवायानो जोंनि आखाइनिफ्राय सेनानै लांदोंमोन बिदिब्ला जों बेखौ मा खालामनांगौ बस बस नोंखोन्दाफ्रासो गौसो होगासिनो दं थौ थादों नंला बेयाव बारा थौ थौ बे हाग्रायावनो दं थादों जानांगौ थौ बैथिं थौ बोरै थाखो ओरै नेगेट नागिरजोब गासिबो बहा थाखोमाखो हौनो ओंखारबो बैथिं लायनि फै बैथिं हालाफ्राबो बबासो इफोरबायदि जानो बै हाग्रा दावखुमाव मोजां नायलाय बेयाव एब्रेदों खोमा
ओइ नोंसोर मोजाङै नागिरलाय आंबो बै लामाथिं नागिरहैनि दे जागोन बस मोजाङै थां बस नों बेयावनो दसे थाथ'दो दा बहाय लोगो मोननांगौ नोंखौ आं जेथिं थांगोन बिथिंनो नों लासै लासै फैबाय था मिन्थिबाय औ दे बिसोर एथ'बां आंजों जुजिगासिनो दंना बिसोरखौ आं दिनै फिन खिथेर लागोन मिन्थिबाय हेलौ औ हेलौ सम्पक मुसाहारि औ आंहा मोनसे जाथाय जाबायना दे बुंनायसाय बे आंनि फिसाजो जसिन साननैसो जाबाय दिनैसिम जेबो खबर गैया नंगौ नामा नोंथाङा एसे आंखौ हेल्प होफैदो बिदिबा नागिरनांसिगोन नामा औ नागिरनायाव औ दे आं एसे थांगासिनो गोख्रै फैदो आदसा बे एलआइसि हाग्रायावनो दा दे औ दे जाबाय बिमा दानालाय बे हाग्रायावथ' गोबां उदखारिफोर थानो हागौ खाथियाव दिहुननायानो गाहाम जासिगोन बबेथिं थांखो बेलाय ना ओरैसो थांबाय नामायो बिथिंनो जाथारनांगौ
자. नाथाय आं नोंखौ मोना होननानै आं मिथिखागौ खाफालानो आंनि बिनानावजोंनो मोजाङै संसार जालांदो नों मानो बिदि जाखो खुदाय मोजाङै गोरोबनानै संसारखौ मा जाखो मा दाना मा खालामबावनांगौ जानायानो मोजाङै संसारखौ जालांदो 하냐고서 집으시긴 소변을
दिनैसो जोबोर गोजोनबाय आब' आइजों सोरगोआव थांनो मोनबाय आंबो दा थांसिगोन नोंसोर मोजाङै अनलायनानै थादो दिनै नोंनि स्टुडिय'खौ नों फोजोबनो हाबाय आं जोबोद गोजोनबाय थादो आदा